जोंनि गेजेराव माने बर'फोरनि गेजेराव गाहायै जे राजखान्थियारि जिनाखि माने बेले बेजे माने गुबुन मोनसे राजखान्थि हान्जा गुबुन मोनसे राजखान्थि हान्जाजों गोरोबलायनो हायै बे थासारिया दिनैसिमबो दं खिन्थु असमियाफोरनि गेजेराव मालाय बिसोरो मोनसे प्लेटफर्मावनो मोनसे जौसाङानो माने बिहुखौ रंजायो बिसोरो ज' थाङो मिटिं गायो खिन्थु जोंनि बर'फोरनि गेजेराव आङो दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायगोन जे जोङो बैसागु रंजानाय समाव बे रोखोमनि राजखान्थियारि माने गुबुन गुबुन सानलायनायखौ लाबोनो नाङा बेखौ जोङो बावगारनांगौ मानोना बियो मोनसे हारिमुनि नेरसोन बेवहाय जोङो जयै रंजानो हायो बेखायनो आं सानो जे जोङो बैसागु बोथोराव जोङो हमना लाबाय जों रंजाबाय जों रंजानायनि उनाव जोंहा गोदान गोसो लानानै जों खामानि मावनांगौ बेखौबो आं खावलायगोन जोंनि खामानि मावनाया थाबथानो मोना रंजानाया जोङो बोथोरखौ लानानै जों रंजाबाय बिनि उनाव जोङो गासैबो बिथिङाव थानाय जोंनि सुबुंफ्रा खामानिखौ मावनांगौ आं बेखौ खावलायगोन आरो राजखान्थि बिथिङावबो जाहाथे बिथांमोना रंजानाय समाव बे राजखान्थि गुबुन गुबुन सानलायनायखौ बावगारनांगौ आं बेखिनिखौ खावलायगोन गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जिहेतु बैसागु बोथोरा दाबो जोबाखै बैसागुआ सोलिबाय थागोन बे समावहाय जों नुदों जे सानजा उदालगुरि जथाइ आफाद बेवहाय गाहायै माजबाद अरां बरसला बर' बाजार रौता आरो नोलोबारि दख्रा एबसुनि बानजायनायाव बिथांमोना दिनै खुंगा 17थि रंजालि बैसागु फालिदों आरो बेखौ बालिगाव नोलोबारि दख्रा बेवहाय खुंदों मैया आरो दिनै एबा 21 आरो 22 एप्रिल 7 आरो 8 बैसाग 1433 बिनि गेजेरजों जों बयबो बुंनांगोन जे बर'फोरनि गेजेराव दिनै जि बैसागु फालिनाय बे बैसागु फालिनाया माने आगोलनिफ्राय जथेस्थ' माने साबसिन जादों आरो बयनिबो गोसोआव माने बैसागु बोथोरखौ लानानै जि मोनसे थुलुंगानाय गोसो रंजानायजों लोगोसे बे गोसोखौ जोङो फैनायखौ नुनो मोनदों आरो मोनसे खोथा जाहैबाय बाख्नायनो गोनां माने आब्रुथि बे आब्रुथिखौ खिन्थु जों दिनै बांसिन आगोलाव माने बैसागु होनना बुंब्ला बर' गामि माने जौ लोंनाय बेबायदिनो आब्रुथि गैयै मोसानाय बे रोखोमनि गोबां माने माखासे थासारिखौ नुयोमोन नाथाय जोङो दिनै माने फ्राय 10 बोसोरसो जाबाय बे 10 बोसोरसोनिफ्राय बर'फोरनि गामि माने रंजायोब्लाबो माने जौ लोंनानै जेनोखि रंजानाय बे मोनसे थासारिखौ खोब खमसो नुनो मोनो आरो दिनैनि दिनाव जोङो बुंनांगोन जे बर'फोरनि गेजेराव जोंनि हारिमुनि नेरसोन जोङो खामानो होन सिफुङानो होन जथायानो होन गंगोना होन जथा होन बेखौ लानानै माने जि रोखोमनि रंजानाय गथ'खौ लाफानानै जोंनि गेजेर बैसोनि मानसिफोरखौ लाफानानै बोराय बुरैखौ लाफानानै गासैबोनि माने गेजेराव मोनसे गोदान मोनसे जावरिखांनाय मोनसे रेनेसाखौ फैनाय नुनो मोन्दों आरो जिहेतु बेयो मोनसे बोथोरनि फोरबो बे बोथोरनि फोरबोखौ जोङो खालामनायजों लोगोसे रंजानायजों लोगोसे जोङो दिनै मोनसे सांग्रांथिखौबो नुदों जे नैबे फोरबो जोबनाय लोगो लोगो बे फालिनाया जोबनाय लोगो लोगो बुंनो थांब्ला दिनैनिफ्रायनो जोङो फ्राय बैसागु रंजानायफ्रा एसे खमायलांसिगोन जों गावबा गाव खामानियाव गोसो होनायखौबो जों नुनो मोनो फरायसाफ्रा फरायगोन आबादारिफ्रा आबाद मावगोन फालांगियारिफ्रा फालांगि मावगोन माने मोनसे चेन्ज मोनसे सोलायनाय मोनसे जावरिखांनाय बेयो दिनै बर'फोरनि गेजेराव फैबाय आरो आं बेखायनो सानदों दिनै असमियाफोरनि गेजेराव बिहुखौ जेरैबायदि मुलुगनां खालामबाय बिथांमोना जोंहाबो जोंनि बैसागुखौ जोङो मुलुगनां खालामनांगौ मानोना बे बैसागुआ जोंनिखासो बिथांमोना लांबाय बिथांमोना दिनै बिहुखौ बिराद गोजौ थाखोसिम लांबाय दा जोंहाबो जोंनि मथे जों लांनांगौ आरो जोङो मोनसे बर' हारिनि जि सिनायथि मास्टारेस दानायनि जि सिमां जोङो बेखौ लानानैनो जोङो बैसागु फोरबोखौ फालिनायजों लोगोसेनो जोंहा जि मावनो गोनां खामानि दङ बेखौ जोङो फैबाय थानाय समाव जों मावनांगौ बिनि थाखाय जों बयबो समिखिरा लानांगौ आं बेखिनिखौ खावलायगोन रंजालि बैसागुखौ लानानै जे माहारिनि गेजेरावहाय सारा मा खावलायनो दङ बे समावहाय जे खोब मोनसे आथिखालावहाय जे दोरोङारि जे आगजु बा गासैबो माबाखौ लानानै रंजानाय जादों आरो सारा बुंदों गोबां माने सोलायनाय फैबाय आरो माबायदि जानांगौ बिफाव लानांगौ नैबे बाथ्रायाथ' सैथो दिनै जोंनि गेजेराव हारिमुनि बिथिङाव गोबां सोलायनाय फैदों आरो नैबे बैसागु फालिनायाव
बैसागुखौ गोदोआव जेरैबायदि फालियोमोन दाथ' जथेस्थ' माने मोजाङै फालिबाय बेखिनि सोलायनायखौ आं नुदों आरो बेयो थानांगोन बेखिनिया मोनसे खोथाखौ खिन्थु मोनसे दुखु नाङो जे दिनैनि दिनाव